साला गुसु गुसु बार हाबजोब्बाय सिखा सिङाव। मोजांसो बार हाबजोबालाय। मोजां नङा माथो, बांद्राय बार हाबनायाबो गाज्रिसो। गानबाय थानो हालालै बिदि स्कार्टखौ, खर'आबो बोथिसे गिलिर जाखांनाय बायदि मोनबाय आं खानाय थफाखौनो। दे ना बमब्रमा, दिनैनि थाखायसो दा। दिनैनो गाबोन समफोर एपिसड बाय एपिसड खालामनो होबालाय नोंसोरो हा फोथायला नोंसोरखौ। ओइ नों दुम्बाखौ नाङा नामा दुम्बाखौ? ना जायो नामा दुम्बाखौ खि बयजोंबो अनजाजावथार, आंबो अननो लुगैयो इखौ। बेनि थाखायसो मावथारदोलां। होमबालाय माखौथो बादो, जोङो बै खनासिम थाहैथ'नि। नोङो अमा राजाजों लाइन मारि दे, दा अमा राजा फैखासिगोन, बियो सानफ्रामबो फैबाय थाखायो बियो बेयाव। सिखासो एबार बमब्रमा नोङो। हिनजाव जानायनि फिथाइयाबा माबायदि जागोन उनाव। अल द बेस्ट बमब्रमा, इउ केन डु इट। थेंक इउ। अके जों थांनोसै दे बमब्रमा, गुड लाक। र' ओमफ्राय सेंग्राफ्रा आंखौ एदावबा आं मा होननानै बुंनो? सेंग्राफ्रा नोंखौ एदावबा बुंबानो जाबाय आरो ना, नोंसा न'खराव बिमा गैया बिनानाव गैया, हा बिदि एदावनो लामा सिख्लाफोरखौ हारसिं नुबानो एदावो होननानै बुंनानै रायबानो जाबाय दे। रायनायनि फर्मुलाया बेसो होमबा, नोंसा न'खराव बिमा गैया बिनानाव गैया आरो ना। दे जागोन होनगोन आं। दे होमबालाय थांनोसै जों। अके फेसलै बमब्रमा, मा जायगायाव फसिनांगौ फसिखोलै, हिनजावसो जानांबाय। एफा गाज्रि दिन फैबायना आंलाय, आयु सेसखासैलै। बे अमा राजाखौ दा आं बोरै मेनेज खालामनांगौ, जिबायदि खर' गुदुं बियो, जारलासोलै। दुमफाव दावगासो मावथारबायलै आं, दुमफावखौ मोनगोन साननानैसो। सिंगोल थानानै मोजां होननायानो थिग मारलै, हिनजाव मोनगोनखौ साननानै बेबायदि खस्थ' खामानि मावनांदों आं। आयु हिनजाव मोनगोनाबो खम जारलालै। माथो सोरबा सिख्लासो, हारसिंसो माथोलै मानसियालाय, रावबो गैयाबा हामथारगौलै थुख्रासो। माथो स्वाद सन्थलासोलै, मा मोनफैखो बेलाय, अमा राजासो फैनांगौमोन। एदावनाय जादों दा मादोंसो ब्रा, माथो गुजुफ्लागासिनो मानसियालाय। सिनायखोब्रा आंखौलाय? होद सिनायाखैदांलै। जारौ आया, जारौ होनलायदों आंखौ, जारौ थारमाने सिनायाखै आंखौ। आंनि मुङा जारौ नङा, दुरलायसो। दुरलाय, नों हारसिंसो नामा बेवहाय, रावबो गैया नामा? सिख्ला हारसिं नुनानै आंखौ एदावदों नोंहा न'खराव बिमा गैया बिनानाव गैया? नोंखौलाय माला एदावखोब्रा आंलाय? माथो नों हारसिं नामा होननानै सोंदों आंखौ? हा नोंहा न'खराव बिमा गैया बिनानाव गैया नामा? नों हारसिंखाय सोंदोंब्रा, नों हारसिंखाय हारसिं नामा होनना सोंदों, बिनि माबा जाबाय आरो। लाजिया नोङो, नोंहा न'खराव बिमा गैया बिनानाव गैया नामा? सिख्लाजों बिदि रायलायबाय थानो। आया आंलाय नोंखौलाय मा होनखोब्रा, जेबोखौनो होनथाराखै आं। लाजिया नोङो, लाजिया? नोंहा न'खराव बिमा गैया बिनानाव गैया? बिमा गैया, बिमाबो गैया बिनानावबो गैया, आं आबै आबौजोंसो थायो। आयौ बिमाबो गैया बिनानावबो गैया होनबाय, दालाय आंलाय बोरै रायबावनांगौ बेखौलाय? मा होनना रायनांगौ दा? सिख्लाफ्राबो मा होनना रायो सेंग्राफोरखौ? ओमफ्राय जारौआलाय बहानि? सेंग्रा मानि इन्टारभिउ लागासिनो आंखौहाय नोङो? हा आं रायलायनो गोसो गैया मिथिबाय, बादों आं रायलायनो, आंनाव जेबो सोंनाङा। आयौ मा सिथिफुरलिलै सिख्लायालाय, देन्जारसोलै माथो। अमा राजा फैबाय माथो। मालाय स्वाद, सिगां मोनफैग्रा थादों माथो नोंलाय? आयौ अमा राजाबो फैयो माथो, दाबा आं मा होननांगौहाय? हाथ सिरि थाथ'नि र', गावसोर माथो होग्रोबा होनसै आंबो। जिरायब्रा जिराय, फैग्रोमना गरम खालै मानसियानो। सोर जिरख'नाय जालायखो बारा बेलाय? सोरबा दुरलायनो। बेनो जाखोब्रा बेलाय, ट्रेन किकार जानायसो ना ट्रेननिफ्राय एसे गलांना थालांनाय जाखोब्रा बेलाय? रायलायथारालै मानसिया। बबेसो नामालै? बबेसो नंनाया नङामोन, माथो होना नायलाय खेबसे। र' बबेनि नोंसि खोला, सिनायहां मोनबाय आं, बबेबा लामा दथायाव लोगो मोननाय बायदि मोनबाय आं। नोंसा न'खराव बिमा गैया बिनानाव गैया नामा? बिमाबो दं बिनानावबो दं, बिमानो थाखाय बिहामजो नांगौ, बिनानावनि थाखाय बिबाजै नांगौ। हा चलते बे अमा राजाया मालाबाबो थगाया मिथिबाय, थांनोबा थांनो होनखाबा दिनैनो लाना थांगोन आं। आसोल नंमारगौ नामाब्रा?
माथोलै सोमसेबो गानना थांखाबाय आंखौ नांलानो बैखौ लानांजोब्रा लामायाव आलाय सिलाय गोमाना थानाय सिख्लाफोरखौनो बुथुमना लांनांगोन उफाय गैला औहाय आं लामा आन्दायमारबायबो आच्छा नों थांगोन जाहैबाय आंजों जोंहानि न'आव आइनि बिहामजो जानो अमाराजा आं लाजियोहाय दिनै थांथ'वा दे साननैसोनि उनाव थांगोन दे जायो मा नांगौ बेखौनो होगोन आं ना नोंनो ना गिदों नों आंखौ नों आंनि नामखौ अमा राजा होनना मिथिलायो बोरै मिथिखोलै बेलाय आंबो थङालिसो थङालासो साला बुंब्रबथार मा होनबावनो नांगौ दा आङो आच्छा नों आंनि नामखौ बोरै अमा राजा होनना मिथिखो माने मैया बेलासियाव आङो अजानाव थांदोंमोन बै अजाया आंखौ नायखांनानै बुंनायमोन आरो आंलायनो दिनै सासे सेंग्राखौ लोगो मोनगोन बे सेंग्रानि मुङा अमा राजा होननानै आरोना ओमफ्राय आं ओंखायनो नोंखौ हमबाय आरो नोंनो जागोन अमा राजा साननानै ओंखायनो आं डाइरेक्ट अमा राजा होनबाय आसोल नंगौना नङालै बे मासावनो सैमा अरलायसिगोन बायदि मोनबायला आङो अमा राजा सिथा सोमसेखौ गानना रावखौबो हाबा लानो हाया आङो थाव होगोन आं दा नोंखौ होमबालाय मानोथो बिजों लाइन मारिगासिनो नोंलाय बेलाय आंनि हबि टाइम पासखा दा आच्छा जारौ नोंना नामा मा नाममोनलाय दुरलाय थरायना दुरलाय आच्छा एसे दांबानो दाय नामा आं दाय जानो रोङाहाय मा आरो इखायसो बिमा दं नामा बिनानाव दं नामा सोंबाय थानाया दानि बेलाय सिख्लाफोरनि दायल'खा दा आच्छा बहा थायो नोंलाय आङो बैथिंजाय थायो हारसा गामि खाथियाव अके फन नाम्बारा हरदो रायलायलायबाय थानोसै उनावहाय ना मा बुङो दुरलाय आंहा फन नाम्बारानो गैया माने आं फनखौनो लाया होमबाबो लोगोनिफ्राय हरगोन आं नोंनि नाम्बारखौल' हरना दोन आंनो आसोल दानि जुगाव हिनजावफोराव फन थाया जायो नालाय थगायबायलैयो मा नोंनो उखियाव खोथा बुङोब्रा थाव होमारगोनलै आङो मेगन सादों नामा आंखौ मेगन सादों गालाय मारि मोनिखाय नै नारजि बुदांबो फैखाबाय आलो रायजोफोर मालाबानो दंफैखायो माथो आरो बेलाय सोर जाखो माबानि अमा राजानि गोदान गार्लफ्रेन्ड अमा राजा आंखौ हाजोदोब्रा नोंलाय फोथाया नामा दे फोथायो अमा राजा गार्लफ्रेन्डआलाय अबेनि जाखो बेफोरखौलाय मानो नांबाय थाखोब्रा नोंनोलाय आया बेथ' हाफांनिसो सिखादलै दाखालिसो हाफांजों आंजों ज' थांनानै बायदोंमोन शपिं मलाव बिनिसो सिखादथार माथो स्कार्टफोराथ' बेबायदि बिराद रोखोमनि थायो खिन्थु होमबाबो हाफांनियाबो बे स्कार्टआ फारसेथिंजाय एसे गब्लं दंलायोमोन गावआनो मायाव सावफ्लांना लानायथाय बेयावबो गब्लं दं माथो थ' हाफांनिसो ना हाफांनिसो लोगो बेलाय मा नायदोंहाय नों लाजिया नामा नोंहा बिमा गैया बिनानाव गैया नामा नार्जि बुदांलाय मा खालामनाय जादोंलै बेलाय आयौ नार्जि बुदांलाय मा स्कार्टखौ नायबाय थाखो बेथ' हाफांनिसो स्कार्टलै नङा माथो नङालै दाखालि हाफाङा बहाबा गारलांनानै एकदम सावनानै लाबोदों अबेबा अराव बेनाबो खिथुनि गायथिंजायनो खामनाय दङमोन बे स्कार्टआबो बिदिनो बेथ' हाफांनिसो नों खावदों नामालाय हाफांनि स्कार्टखौ हाफांनि नङा आंनिसो माने नों हाफांखौबो सिनायो नार्जि बुदां नोंलाय मा बिदि गोदाव सोरावब्रा मानसि थिग नंमारा नामालै नोंलाय नङा बे सिख्लाया थगायथारदों बे हाफांनिसो स्कार्ट अलदे हाफांनि स्कार्टआ हरनोबा हर लाजियाबो नोंहा न'आव बिमा गैया बिनानाव गैया होलायसिगोन आरो बियो आला स्कार्ट होसिनसै दां नोंखौ ओइ जल्दि खु स्कार्टआ खु मानसि लाजि गैथारै मानसि बेलाय सिख्ला मानसिखौ स्कार्टखौनो खोन्थायो दानो पुलिसखौ लिंहरगोन आं मालायनि स्कार्ट खावनानै मोजांसो बुंदों लिंहर नोंखौनो पुलिसनाव हैगोन आं आंनि हाफांनि स्कार्टसो मिथिबाय नों खावनानै लाबोदों नों जुदि हाफांनि स्कार्ट होननानै बुंबा आं नोंखौ गाननो होगोन नों जुदि नङा होननानै गानबाय थाबा आंनि स्कार्टखौ लांफिनगोन मिथिबाय हाफांनो हैफिनगोन आं बेसे मोजां मोनो बे स्कार्टखौ हाफाङा आयुलै माबायदि जातनि मानसिलै बेलाय नार्जि बुदाङा गावनि गार्लफ्रेन्डनि स्कार्टसोनिफ्राय सिनायलायनाय थैगोनसै दा मा जाबावगोन हाफांबो सोमसोम खाथियाव गैया गैलालै बबरबा नों सेसखासै मोजाङै मोजां बुंगोन ना बुङा बे स्कार्टआ हाफांनि होननानै नङाबा नै आं स्कार्टखौ लानोसैयानो स्कार्टआ हर बमब्रमा सुवाथ्रा बमब्रमासो हिन्जाव जाफ्लादों बियो मानो हिन्जाव जाफ्लानानै साला आं लाइन मारिनो फैदों हिन्जाव जाफ्लानानै है नोंखौ दिनै बालाय गारनायाव गैयालां